Hello guys, good morning. ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दङ सालबारि बाजारसिम. मानो होनबा आंनाहाय आथिङा गावजोब्बाय लोगोफोर. खामानि मावा ओरैनो थाबाबो आथिङानो गावजोब्बाय. ओमफ्राय आं दा मा होनोमोनलाय बिनानाव सिमानि माबायाव पार्लाराव अरिफ्लेमनि माबा होदों आरोना. मा होनोमोनलाय अरिफ्लेमनि फुड क्रिम अर्डार होदों. दा बेखौ लायनो थांगासिनो दङ. मैया बेलासियाव थांनो नागिरदोंमोन खिन्थु थांबायमोन बिनानावाहाय ओंखायनो थांगासिनो आरो. दिनैहाय बुधबारबो ओमफ्राय माबा सालबारि बाजारबो खिन्थु ख्रिस्टमासनि ओरैबायदि भिर जागोन आरोना बाजाराव. ओंखायनो जों बाजाराव हाबला खाबसे लोंनानै फैनोसै. आं दैखौ लांफादों नै. दासान्दि आं गारि सालायनो गिदों बिरादनो. मानो होनबा पिकनिकनि टाइम नालाय. पिकनिक टाइमावहाय माने एसे रिस्कि जायो आरोना लामाफ्राव गारि सालायनो. ओंखायनो फुंनि टाइमाव जेबो नङा थेवब्लाबो बादों आरोना आङो हारसिं फैनो. ओंखायनो लाबोफाबाय बेखौहाय. बेनाबो साफारि गैखायामोन नालाय. होमबा नायलांबाय थादो लोगोफोर. आं मा क्रिम अर्डार होदों फुड क्रिम. ओमफ्राय आरो फिसा माबा माबि अर्डार होदों आरोना आङो. बेखौ नायनो थांगासिनो. नांगौआनो जोबा आंनाहाय जारलासो जागोन. आथिङानो गावजोब्बाय ओरैना आगसि साइडनाहाय लेफ्ट साइडना. मा जाबावनांगौ खामानि मावाबाबो. खामानि मावबावनांगौबाथ' मा जाबावगोन नङा होमबा टेक्ल'? होमबा नायलांबाय थादो लोगोफोर. आथिङा गोलोमा गोलोमनो रोङा. जे ओरैहाय गोबावो आं गोलोमनो रोङा. थाव गुबैखौ फुननानै मुजा गाननानै उन्दुनांसिगोन होनबासो गोलोमसिगोन खोमा आथिङाहाय. गोलोमनो रोङा बेनोथ'. जारलासो जागोन. सिगाङाव बेबायदि गावामोन ओमफ्राय गाज्रि गावदों आथिङा. मा जानांगौ उन्दुबाय. उन्दुनानै सिखारनायाबो बावखायाखै. ब्रेकफास्टबो खालामाखै. साहाबो लोङाखै. साहा लोंनोसै सालबारियावहाय हाबसे गोथावनो. गारि गुसुदोंमोन नामा? दै ओंखारदों नै. मोखाङाबो एसे नै एसे खम जादों नै. बेनोथ' पिकनिक गारि. जा पिकनिक जाफैगासिनो लोगोफोर माबायावहाय मानासाव बिखि दैयाव आरो बिराद भिर दासान्दि. ओमफ्राय सेटारडे सानडे बांसिन जायो. थाङाखै आङो बेरायहैनाय जायाखै एबार पिकनिक स्पटआवहाय. दाख्लै खेबसे बेलासियाव माबा फुसका जानो होननानै थांदोंमोन खिन्थु गैलामोन फुसका दखानानो. आनलाकि ओरैबायदि जानो लुगैनानै थांदोंमोन आङो. गैया मोनजायासै. मा खालामबावनो. मोखाङाबो नै एसे खम जादों दा मुलि बाहायगासिनो नालाय. जाथ्राबाथ' नायजाबावनांगोन दस्रा डक्टरनावहाय. डेर्माट'लजिस्टनाव थांसै गुवाहाटियावहाय. बांसिन जुदि 1 मान्थनि गेजेरावहाय मोजां जायोबा थांसै आङो नायजानो. बिदि लानानै थाबाय थानो लाजियो जालांबाय आं. पिकनिक गारि दा लोंनानै जानानै थाङो बेलासियाव 5टा 5:30सोआवहाय. ओरैबायदि गिलु-बालु. दासान्दिथ' आरो बिराद एक्सिडेन्टबो जागासिनो दङ. ओंखायनो गिनो ओंखारबाय आङो बिरादनो. बेनोथ'. ओंखायनो लोगोफोर नोंसोरबो दा निउ इयार फैबाय. मा होनोमोनलाय बारा लोंला जाला खालामनानैहाय गारिफोर सालायलाबायनाङा. बारा मोना थानाङा आरो थाब जानानै थाब थां नङा होमबा? ओंखायनो जोंबो एबार पिकनिकखौहाय खाथियाव जागोन. जोंथ' गौराङाव जागोन जोंहा लोगोफोर गोजा जानुवारियावहाय. बिनिबो ब्लग बानायगोन आं लोगोफोर. गोजानाव थांनो गिबाय जोङो. जायगानि मानसिफोरालाय जायगायावनो जानोसै थाब खाथियावनो. ओंखायनो खाथियावनो लाबाय जायगाखौबो. लामाया नैबे ससेया गाज्रिलाय जोंना सालबारियाव. दिनै मा बारमोनलाय? बुधबार. मा बेदरफोर लाबोनोसै नामा? फैसाखौबो लाबोआखै 20 थाखाखौ लाबोदों. साहा लोंनो आंथ' 200 थाखा. अमा बेदरा 300 थाखा किल'. मागोना मा होनोमोनलाय अमा फार्म खुलिग्राफ्राहाय माहाजोन जागासिनो दङ. आंखौ अमा फार्मसो खुलिनोसै नामा एसे उनाव. खिन्थु जोंहा फिनो हरदों आरोना जोंनि स्टाफनिफ्राय माबानो हरदों फुकननोहाय माबायाव जानोसै पिकनिकआव जानो फिनो हरदों. एसे देरबायनो दा. मालाय बाक्सायाव बयनाबो फुख्रि दंथारोहाय. जोंनिथिंथ' फुख्रिखौ नुवा हनै ओरैबो फुख्रि दं मालाय. नोंसिनाव गैया फुख्रि टेक्ल'? नाव गय बागानसो दङ आसोलनाव. गय बागान लेबु बागान. नायलांबाय थादो होमबा लोगोफोर.
बैग्रि बिफाङा फिथाइ थायनो रोङा नामा हनै फिथाइयानो गैया बेलाय फिथाइ गैया नै एसे गोरलै गोरलै दासो आंलाय सानदों बाक्सानि बैग्रि बिफांफ्राय फिथाइ थायनो रोङा मालाय सैमा फिसाया हनै थेख्लानो लाना नोंनो आंनाव लाङा आं फिला दा अननो ओंखारदों आङो ओइ गथ' दाननाङा ओरैबायदि थाखादों साइडखौनो होआबा नङा आङो फिला लोगोफोर सैमा फिसाखौ बिराद अननो ओंखारो मानो होनबा बोरैबा जायो आरोना आंथ' फिदोंमोन नालाय ओरैबायदि मोजांमोन आंना आयौ मा होनबावनो आं बिराद मिस खालामो आरोना आं बे सैमाखौहाय ओमफ्राय फिला आङो जिबनावबो सैमा फिला बोरैबा मोनो बेनो फार्स्ट आरो बेनो लास्ट फिनो हानाय नङा गोसोआवसो दंसै दुखुखौ सैमानि दुखुखौ हेरिमोन आंनि सैमानि नामा जा मोजांमोन खिन्थु लकेलानोमोन आरो ओमफ्रायो माथो खालामनोना ओरैहाय फरेस्टबो एरिया नालाय ओमफ्राय सानसेखालि बेयाव फेन्सिं बानायनानै थांदोंमोन ओमफ्राय ओरैहाय फरेस्टनि मानसिफ्रा माने डिउटि होनायावहाय बिसोरखौ नुहुरबाय नालाय ओमफ्राय बेसारा गावथार जाबाय आरोना बिसिना गासिबो गावथार जादोंना फेमिलिया सैमामोना हेरि बिबियाबो गावथार जादों जोंनिया बिनानावा दं बिनानाव गैयालै नानिया लोगोसो बै मासेया लोगोआ दं बे नानिया आं नानि होनग्राया लोगोफोर बियो हेरिनि लोगोमोन आरोना हेरि बिबैनि नामा आंनि सैमानि नामा हेरिमोन नालाय ओमफ्राय हेरिनि बिबैनि नामा माबामोन जिमिमोन ओमफ्राय आरो हेरि बिमानाबो जिमिमोन ना हेरि बिमानाबो जिमिबावमोन ओमफ्राय आरो हेरिनाहाय बिमायबो दंमोन ओमफ्रायो बिबैबो दंमोन आरो गासिबो बिदिनो गावथार जाजोब्बाय बिमायाबो गावथार जादों जिमियाहाय ओमफ्राय बाथावनो माबायदि फैदों थेख्ल'आ आंखौहाय थार ना थुर थेख्ल'आ आंखौ थार गारिखौ बायनो थिनदों थैखागोन आङो आंनि किडनिखौ फानबाबो आं बायनो हानाय नङा खोमा गिलु बालुनो आं स्कुटि गंसे बायनानै मा जानानै दङ फाननोसो नागिरगासिनो दं आङो सोरबा बायो नामा लोगोफोर बेसबाखौ फैसा होनाया मा होनाया जानानै दङ आंहानो बेसे नाङा आं सेकेन्ड हेन्ड एल्ट'आ हारसिंखौनो सालायगोन नांगौबा आङो सोरनिबाफोर माथो खालामनो आरो अबाय थांनानै मा सालायनो दम दं नामा आंनाव स्करपिअ लानायनि मा खामानियानो फैसाखौ खामाया आं फिथा मोनजागोन नों बे बुरिनाव फिथा जायो नामा फिथा मोनजाया बेसे गोबाव जाबाय आङो बाक्सानि फिथाया फिसा सिबिङाबो एसेल' होयो बुजागोनसोलै फिथा जानांगौ सुथि मानो ओरैनो बुजाबायो नामा सफैबाय लोगोफोर जों दा नै बिराद बिहिर बै बिहिर माने बैथिंसो बिहिरा थ' बाव दोनसै अरा जेबो जानाय नङा दा जेबो जानाय नङा दां बैयाव खासोना बैबो लामाथाराव दोननो होगोन आंखौ खोरखिखौ मोजां मारिं होदों मारियाबाबो लांदांजोबखा गारियानो थैखागोनसो मा दङ दे जिपसियालाय आरो नै ए ग्लासखौ मारिनानै सिखावलाय माबा मा होनोमोनलाय पार्लारखौ खुलिथ'वाखै दा फैगासिनो दं जाहैदों बिनानावाहाय सिमायाहाय न'आवसो नामा ओमफ्राय सासे फैगासिनो दं बिनानाव सासेहाय नेगासिनो दं जों दा ओमफ्राय नेथावथाव साहा लोंनोसै थेख्लाबो नै गरला जाखांबाय ओमफ्राय आं साहा लोंनोसै ओमफ्राय अमा बेदरबा आधा केजि लांनानै जाहैनोसै जों साहा लोंनोसै आंहा बेसेबां जागोन ओमफ्रायो दख'नाबो नायनोसै आं दख'नाबो नांगौमोन नालाय फैसाखौ लाबाखै खिन्थु 200 थाखा लाबोदों ओमफ्राय बेजोंनो अमाबो लांगोन जोंहा आधा केजि साहाबो लोंबाय बेहाबो ख्रिस्टमासनि हिन्जावनो दख'ना लांगोननो थेवब्लाबो लोंजोब्बाय आं गोदैबाबो नै बोरैबाथार बोरैथार लोंजोब्बाय नै जोंसै फिथा जाबावनोसै आङो साहा लोंखांबाय आरो साहा लोंबावनोसै जि मोजां नुखादों फिथाखौहाय गुदुं फिथा मोनसे जानोसै बैखौ जानबाय थादो बैयो माबानिया आथा मालपवा ना मा होनो जादो जाम्बालाय मोननै लाबो मोननै मोनसेबाव औ निशानि अमा दखानाव थांसै 150 थाखाल' खासिनाय फैसायाबो गैला ना आधा केजि मोनगोन ना 100नि लाबानो जागोन 100नि नामा जायो
लानोसै खुमब्रा लाबायानो गसा नङाना आदै सिङाव गेसाव नङा दे नायब्रा सेगन हांसोजों जाहैनोसै खमाया आदै खमायनाया थारमाने खमाया 70 80 लागि फानो ए दे जाला बै मुलि माखायाव देखायदोंब्रा नै आं लाबोबाय मुलि नङाहाय मुलि नङा क्रिमसो ओमफ्राय लोगोफोर जोङो दा मा होनोमोनलाय जों दा फैफिनबाय ओमफ्राय खुमब्राबो लाबाय जोङो थाइसे खुमब्राखौ हांसोजों जानोसै माला जानाय जायो थाबैनो जानांगोन नङाबाथ' खुमब्राया जोंना फस्ला जागोन नालाय सिङाव 60 थाखा लादों थाइसेयावहाय गिदिरानो खुमब्रायाबो आं दहाय एखेखादोंमोन ओमफ्राय अमाबो 150 थाखानि लाबाय आधा केजि अमाखौ दा थांनानै जाहैनोसै खुमब्राखौ एसे उनाव जानोसै ओमफ्राय नै आंनाबो जिनिसा मोनबाय ओमफ्राय आं मा जिनिस बिहरदों आं खिन्थानोसै फार्स्टआवनो जाहैबाय आङो बडि स्प्रे आं बडि स्प्रे नङाबा आं थानो हाया नालाय ओरैबायदि नांखागौ बडि स्प्रेया ओमफ्रायहायो मोदोमला जोबनायनि खाथियाव थाबायबा सेंग्राफ्रा ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय आथिं गावनायखौ फुग्रा अरिजिनेल बिहरदोंमोन आं ओमफ्राय आरो दंबावो नैबेनो जाहैबाय लोगोफोर फुड क्रिमाहाय बिराद मोजां बे फुड क्रिमा ओमफ्राय दंबावो मोनसे नैबे जाहैबाय लिपस्टिक लोगोफोर लिपस्टिक मेट लिपस्टिक अरिफ्लेमनि नायनोसै मोजांबा आरो बिहरबावगोन आङो बेनोसै लोगोफोर आरो जेबो गैला जानायल' बायहेरायाव थांबाथाय जानायल' बुथुमनानै फैयो माथो खालामबावनो जानाय नङाबानो आजिखालि जाया नङा होमबा खुमब्राजों हांसोजों आङो न'आव थांबा जानाय जायाखै एबार जानोसै बाहायनो न'आवबो थांनाय जाखाया नालाय जानाय नङाबा बोरैथो जानो नङा होमबा लोगोफोर खामानि मावनो गोसो जाया जानाय मोजां नङाबा स्पेसियेलि आं आरोना मालिकखौ आरो माथो होननो नङा माथोथ' बिदिबा लोगोफोर आं आंनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गोजोन्थों ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आं फोजोबथ'वा माने ब्लगखौ टेक्ल'आ सोंदों आरो मा नाम लिपस्टिकआ जाहैबाय वाननि लिप सेन्सेसन मेट वेलवेट आरोना बियो नायनोसै ओमफ्राय बियो हिन्जावनोहाय बायनो नागिरदोंनो टेक्ल'आहाय ख्रिस्टमासनि गिफ्ट होनो नागिरदों हिन्जावनो ओमफ्राय मोजां मानो मोजां नङा जानांगौ जाखोना अरिजिनेलनिया लोगोफोर कालारा मामोनथाय मिथिला आङो अर्डारसो नांगोन नोङो बेसेमोनथाय 600 बेसेबां मोनदां ओरैनो डिसकाउन्टाव मोनदों आङो माथो लाखायोना बे दामनि दंबावोसो गैया ने दामानो गैया आं दाम गैयाहाय बाव दाम गैया माबासो बावहाय कड नामसो दङ कड नेमसो दङ गैया बै माबायावसो दङ लेखायाव केटालगावसो थायो बिनि दामाहाय प्राइसआ बिदिबा लोगोफोर दोनथ'नोसै आङो एसेयावनो आंनि ब्लगखौ फोजोबबाय आरो आं नेक्स्टआवहाय बिदिनो गुबुन मोनसे गोदान ब्लग लानानै फैगोन नोंसिनि गेजेरावहाय आरो आंनि ब्लगखौ नाय ओमफ्राय शेयार खालाम लाइक खालाम लोगोफोर हायोबा आं मोजां ब्लग लाबोयो नोंसिनि गेजेराव हाजासे शेयार खालाम हाजासे नाय लोगोफोर साबस्क्राइबबो खालामना हो माथो होनबावनो दिनै फार्स्ट टाइम आं होनबाय आरोना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम होननानैहाय दिनै फार्स्ट टाइम होनबाय आं लोगोफोर होमबा एसेनोसै गोजोन्थों टाटा बाय बाय दे मोजां दोनदो आथिं सुनसां